नै दैमुनि फेन फलोइंफोरा फट' लादों। Good morning everyone. लोगोफोरा आं दा माने थेलामारायाव थांनो ओंखारबाय आरो ना। बहाय रेडि जाबाय नै। ओमफ्राय हाम्फिखौ लांफाया आङो, रानिखौबो लांफाया, हारसिंसो थांगोन। हारसिं माने लोगो दं आरो बैथिंसो थांगोन आं दा। सोनाब लाइनथिं माने सासे फंबाय दङ, बेजों थांफागोन आरो जोङो। जमा थांगोन दा गारियाव। ओमफ्राय बाथौनि मिटिं जादों नालाय बिराद गिदिर, सेन्ट्रेलनि ना मानिथाय आंबो बारा मोजां मिथिया। ओमफ्राय दा बेहायनो थांगोन आरो माखासे बर'नि बायखोन्दा नेरसोन डिमापुरनि माबाखौबो बानायनाय नुदों आं, बिराद मोजां नांदों। माने मबाइलाव नुदों आरो ना, जेनेबा निउसफ्राव भिडिअ होलागासिनो नालाय, ओंखायनो दा थांनानै नायनोसै मेगनजों खाथियाव। हाम्फाया नै थोरसि सुगासिनो। थांनो मोनैनि जि बोरैयाव थांनो गिनांबाय बिराद गिदिर मासाव बाय हरा गरि थाक माने खामानि मावदों नालाय सिलिं दोगोन आं दा थांनोसै दुब्लिजों। अनुष्का बाय बाय आब'आ थांसै मिनिलायो बाय नुदि मामा होनदे याव होनदे होन बाबाखौ दे थांसै औवा बाय आखाया बोलाय आखाया बाय आखाया बुखुथ' बाय थांसै औवा बाय दुब्लिजोंसो थांगोन आं दा दुब्लिजोंसो थाबायगासिनो दै जुथा गाननानै। ओमफ्राय दा नैबेहाय दै मोनसे दङ, बे दैखौ बारनांसिगोन जुथा खुनानै, नङाबा सेस जाजोबगोन। आं दा नैबे दैखौनो बारनांसिगोन आरो उपाय गैया, जुथा खुना बारनांसिगोन दा। बारनोथ' हाया, जि गोजान नै 15 फुटसो जागोन गुवारा। जुथा खुना बारनोसै र'। जोंना गारिया नै मोनफैबायानो, मिस्टार लाला। नैबे आगोमा फंबाय, जोंना थांसै जमानो। आया मानसिया जोंना ओंखारबाय नै, बिराद गरम दायो, गस्ला खुनोसै। ओमफ्राय नै गारियाव गाखोबाय, थांबाय नामा? जों दा थांनोसै तेजपुर तेलामारा ना? माखासे बैयाव नेगासिनो दङ। जोङो हिनजाव नायहैनो नागिरदोंलै तेजपुराव लालानि। गाखोदो हेपि जार्नि। जों दा स्टेनाव गारि दोननो होनना फैदों आरोना। खुवा खुजोब्बाय नै फुरा हाद्रिया। गारियानो गारि मेकआपआ मेरलाखा। प्रग्राम जानाय जायगायाथ' बिराद गोजानावसो। आयौ हाबाब फैबाय जोङो फैनायालाय। मोनफैबायना जायगायानो बार मोदाय फैदों माथो। माबायाव जानुवारियाव बिदिनो सेस माबा टेन्टखौनो सिफाय जों जानाय टाइमाव बिदिबो थांनो मोनला। गारिखौ मायथिं दङ होनबा जोङो एसे आवगायाव दोनहैजागोनदां। जों दा प्रग्राम जानाय जायगायाव मोनफैबाय नै, ओमफ्राय गारिखौ पार्किंआव दोनथ'बाय। जों दा आवगायनोसै स्टेज फारसे। जों फुरा मानसिफोर फैनानै दंफैयो आरोना। सिंथिं हाबलांसै, अयथासार गारि गारि। मेन गेट, जों दा मेन गेटजों हाबदों जानो। माबाया मन्दपआव थांसै नामा? बरियानो। जों दा प्रग्राम जानाय जायगायाव मोनफैबाय। अयथासार हाद्रि, हाद्रि बेनिफ्राय बिराद माबा
मानसि मानसिया नायनाय मिटिं चेकिं खालामगासिनो दं जों दा सिंथिं हाबबाय सिख्लाफ्रा नै भलन्टियार थादों भलन्टियार ना बिदिबो बाब बिराद गरम माथो थान्दा दिनाव राजस्थानाव थाफैनाय बायदिसो मोनबाय मोजां साजायदों बेहा जों दा जायगायाव मोनफैबाय नै फंबाय मा खबर गथ'फ्रा मा फाल्थु दैसलै जों दा सिंथिं थांगासिनो नै पुरा चिं खामानि मावग्राखा हाब्रुआव थांग्राखा नारायाव थांग्राखा स्टेज बानायाखै पुरा लांदां दुब्लियावनो जादों आरोना ओमफ्राय स्टेज बानायोमोन नालाय स्टेज बानायाखै आरो दुब्लियाव जाबासो बयबो नुगोन नालाय लांदाङाव ओंखायनो लांदाङावनो माने स्पेस होगासिनो दं एसे जोंहा आलासि मोनफैथ'वाखै खोमा गिदिर मानसि फैगोन मानसि बासिनानै लाखादों सोरखौ बासिनानै लायो बे समावनो सम जों दा एक्जिबिसन सिङाव हाबनो नागिरदों र' मा नुगोन एक्जिबिसन सिङाव हाबनोसै जों दा फैसा लायो नामाब्रा बेहाय हाबबालाय मानसिफ्रा tamam दासो ना दहायनो माला फैनाय लाखसो जागोन दे लाखसो जागोन जायगायानोथ' निमानफोर बोरै जायगाया एसे गुसेब मोनबा मानसिया केन जाजोबगोन बेयाव ओइ फुथिना हरना मानसिफोरखौ वाव फ्रियावनो हाबोबाय ना जायगा थोगोन बाव एक्जिबिसन सिङाव हाबगासिनो जों दा नायसै मा नुयो नै my god नारलायलायनाय मानसि जायो क'क्राझार बिर ओरैनिफ्राय थांगासिनो ओरैनिफ्राय नायग्रोनोसै नामा हा नै दैमुनि फेन फलोयिंफोरा फट' लादों